खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि पार्लियामेन्टआव मोनसे भाषण होयो आरो बै भाषणावनो बिथाङा बुङो जे जोंनि भारतआवबो थांनाय कर'नानि लकडाउन बायदि मोनसे सिचुएशन फैनायनि आसा दोङो। बिथाङा डाइरेक्ट लकडाउन बुङाखै, नाथाय जोंखो बयखौबो बेफोरबायदि मोनसे जाफिनगोन होननानै मोनसे साबधानै थानो थाखाय आरो थागथियारि जानो थाखाय बिथाङा साबधान खालामहरदो आरो बुंदो जे जोङो गासैबो खौसे जाना थानांगोन बै समाव जाबायदि जोङो खौसे थादोंमोन। आरो बे बाथ्राखौ बुंनायनि उनावनो जोंनि भारतआव मोनसे पेनिक क्रिएट जादों जे थाव आरो गेसनि सायाव बयबो गेसखौ न'आव जेसेबां हागौ स्टर खालामदो, बयबो ड्राम गेलान लानानै थावफोरखौ स्टक खालामबाय दोङो, लाबनानै गारिफोराव फुल टेंकि खालामबाय दोङो। किसुमान स्टेटआव ओरैबायदि रुल बानायनो गोनां जालांदो जेराव 200 टाकानि सायाव बाइकआव थाव सोनो मोना आरो काराव 1000सोनि सायाव थाव सोनो मोना। आरो थेवबो बिराद गोलाव गोलाव किउ जोङो नुनो मोनबाय दोङो पेट्रल पाम्पआव। आसलते मा लकडाउन जाबावगोन ना जाया, बे बाथ्राखौ बे भिडिअनि थ्रु नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। नरेन्द्र मदि बिथाङा बुंनाय मथै जोंनि भारतनि सुबुंफोरखौ बुंदों जे बै कर'ना बायदि सिचुएशन फैनो हानाय। दा कर'नानि टाइमाव सिचुएशना ओरैबायदि जादोंमोन, सुबुंफोरखौ बाहेरायाव ओंखारनो होआखैमोन। आरो बाहेरायाव ओंखारनो होयै कारना जाबाय बै कर'ना भाइरासआ सन्देरोमोन, बिनि थाखाय बाहेरायाव ओंखारनो होआखैमोन, गासैखौबो न' सिङावनो थानो होदोंमोन। नाथाय दा बायदिनि जिथु लकडाउन टाइप मोनसे जागोन बायदि जुदि जामारोबाबो बै लकडाउना आवगायनि बायदि जानाय नङा। दा बायदियाव नोंथाङा बाहेरायाव ओंखारनो मोनगोन, बेरायलाबायनो मोनगोन। नाथाय बिथांमोना माने गुबुन हादोरनि जिथु निउसफोर मोनबाय दोङो, गुबुन हादोरफोराव जिथु अफिसनि खामानि 10 जन मानसिया अफिसाव थाङो, बै 10 जननि जायगायाव 2ल' मावनो थांनांगोन आरो बाखि सब न'निफ्रायनो मावनांगोन, जाहाथे गारि गुरा लामायाव बांसिन जाया, थावा बांसिन खामा। दानि लकडाउननि कारना बेनो जागोन जायोबाथाय जे एनार्जिखौ माबोरै बासायना लाखिनो हागो, खम खरस खालामनो हागो। मानोना जुदि पुरा वर्ल्डआव एनार्जियानो थावानो गैया जालाङोबा, दिनै आमेरिका इजराइल आरो इराननि जुद्धनि फलाव गासै बुहुमाव जाबायदि मोनसे सिचुएशन जानानै उथिदो, बेफोरबायदि सिचुएशना जुदि बे जुद्धआ आरो एसेबाव गोलाव जालाङोबा, मास मोनथाम मोनब्रै बा बोसोरसेहालागै जायोबाथाय मोनसे सम ओरैबायदि फैगोन, इन्डास्ट्रि बुहुद बन्द जालांनांगोन, बुहुद गारि मटर बन्द जागोन, बा मा जागोन बिनि माने नोंथाङा मोनसे आइडिया खालामना नाय जे दुनियाव थावानो गैया, अब्ला मा जागोन। थिग बेफोरबायदिनो सिचुएशननि थाखाय रेडि जानो थानो थाखाय खोन्थादों, नाथाय डाइरेक्ट खोन्थायाखै जे लकडाउन जागोन होननानै। नाथाय सुबुंफोरा गिदों जे जुदि मोनसे गिनाय थायोना, जाय मानसिया मोनसे गोसोआव गिनाय थायो बियो हरफोराव दिरुंफोरखौबो जिबौ होननानै साननानै लायो। थिग बिदिनो जोंबो मोनसे गिनाय दं जे कर'ना टाइमाव जाबायदि लकडाउन जादोंमोन, बेफोरबायदिनो जुदि लकडाउन जाफिनोबाथाय जोंनि अबस्थाया मा जागोन। बिनि थाखायनो सुबुंफोरा थाव डिपुआव थांदो, थाव गेलेनै जाय गारि दोङो जायफोरा, बिसोरो गेलेनै लानानै न'आव दोनफैदो। गतिके बे आरो बांसिन पेनिक क्रिएट खालामगोन। माबोरै मोनसे रेगुलार मोनसे आइडिया थायो जे जोंनि पेट्रल पाम्पआव आसलते बेसेबां सेल जायो, बै हिसाबै पेट्रल पाम्पआ थावफोरखौ लाबोना दोनफैयो। नाथाय नोंथाङा गिनायनि खुन्द'आव नोंथाङा 200नि थाव सोनांगो, नोंथाङा जुदि 1000सोनि थाव लाबोबाथाय नोंथांनो गारियाव 1000सोनि थाव नांगोन, नोंथाङा गारियाव 1000सोनि सोनानै आरो गेलानावबो 2000नि सोना लाबोबाथाय बै पेट्रल पाम्पआ मा जागोन, बिथांनि थावा खम जागोन। आरो बेनो मोनसे पेनिक क्रिएट खालामो जे मानसिफोरा मिथिहोलाङो जे थावा खम जालांनो हमबाय, थावखौ जोङो मोननाय नंला उनाव। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि मावा, रेगुलार जाबायदि थाव बायबायदोंमोन बेफोरबायदिनो थावखौ बाय, लाबनानै न'आव स्टक खालामनाङा। सिलिन्डारा 2 दोङोबाथाय 2खौल' फुल खालामनानै दोन। बिनि सायाव आरो ब्लेकआव
बा गुबुननि सिलिन्डारफोरखौबो लाबनानै सोनानै न'आव स्टक खालामना दोननाङा बेफोरबायदि स्टक खालामबाथाय आरो बाव खमसिन जाबावगोन सिलिन्डारफोरा गतिके बेखिनिखौनो साबधान थानो होदो आरो जायफोरा ब्लेकआव सिलिन्डारफोरखौ गोबां रां लाना फानबाय दोङो बै काला बाजारफोरखौ एक्सन लागोन होननानै बिथां मदिया दाख्लै पार्लियामेन्टआव जोंखौ मिथिहोयो गतिके नोंथांमोना मा सानो जुदि बे बुहुमाव थावा गैया जागोनबा अबस्थाया माबायदि जागोन लकडाउन जामारगोन ना जामारा बेखौथ' आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाबाय बेफोरबायदि कर'ना बायदि लकडाउन आरो जाफिनला नाथाय नोंथांमोननि गोसो सिङाव जुदि माबाफोर खन्दे दोङोबाथाय कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरहरबानो जाबाय आरो बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।